Hello guys, सानजौफुनि गोजोननाय बयनो बहरबाय बिस्मा टुक्राझार मिसनाव एनुअल कनफारेन्सआव आं नुजाफैदों गासिखौबो नोंथांमोननि देखायनो आरो दिस बेनिफ्रायहाय नै बहाय मोनसे भलन्टियार कन्ट्रल रुम दङ नै भलन्टियार कन्ट्रल रुम बेयाव भलन्टियारनि गासै मावनांगौखौ बेयाव मावो भलन्टियार कन्ट्रल रुम बेनिफ्राय ओरैहाय दंगासिनो दङ गासैखौबो आं नोंथांमोननो देखायनो आङो सानदों महाय मा जादों मा जायाखै गासैखौबो फारियै खोन्थाजोबगोन बेनिफ्राय लेथ्रा लेथ्रि गारग्राखौ नै जि आराम मोजां केपासिटि खालामनो हादों जिरायग्रा बेनिफ्राय नै बहाय माबा फानदों बाजै माथो फानदों अ बेग मोजां फानदों आच्छा थिगैनो दाम खमावहाय जोंनि वुमेन कमिटिनि माखासे लिडारफ्रा नै आसार फासारबो मोनलायो माथो ने होनो हागोन मा होनो मेडाम दै आं ओंखाम जानो फैदासो दैबो मोनलोङो नामा ना माथो फ्रुटि दंलायबावो आच्छा आरामसो ओंखामल' जानानै एसे खालामफैदों दे दा माबा फैनोसै बा दे औ दे बेनिफ्राय नै दावसो मा बुस्थु आच्छा नै गोजारा दिनै सेन्टेनारि जुबिलिनि ओमफ्राय बेयावहाय दङ नै जाफुंमोन दङ गोबां सिनायखागौ जिरायनो थाखायबो मोजां जायगा खालामना होनाय जादों थिगैनो दं गोबां होंगो दोंगो मानसि जागासिनो दङ जोंनि जि सबावजे हाबग्रा मेन गेट बियो ओरैहाय दैसा देखायगासिनो दङ दा एसे लासैनो गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय जागासिनो दङ फैगासिनो दङ गोबां माने दिनै सानडे आरो गुबुन जायगानि मानसिफ्रा गोबां फैदों गोबां नुजाफैदों गोबां मानसिफ्रा दिनै फैदों दा आङो गासैखौबो हानायखिनि देखायगोन नै बेवहाय पेन्डेल नै गेटना बेजों हाबनांगौ नै औ ओइ नै जि मोजां स्टाइलनि बाहाय डेक'रेसन खालामनाय जादों थाफैदों हस्टेलनिफ्राय मोजां दा दे आङो होनखानाय बायदियै जायफोरनि मण्डलिफ्रा गोजान बिसोरो थांलाय फैलाय खालामनो हाया आरो हान्था मेलानि थाखाय जायफोरा एसे उसुबिदा बिथांमोननि थाखाय आं देखायगासिनो दङ बिसोरो बादा लानानै थाफैदों बोसोरफ्रोमबो बेबायदि एनुवेल कनफारेन्सआव गुबुन जायगाफोरनिफ्राय गोजान मण्डलिफ्रा बेबायदि बादा लानानै थायोमोन नाथाय देग्लायहाय एसे गरम बोथोरा माखासे दिन बोथोरनि थाखायहाय एसे लेट जानायखाय दिनैहाय देग्लाय बोसोरावहाय एसे लेट जाबाय बेनिखायनो माखासे थाफैग्राफ्रा एसे खम थाफैबाय जागासिनो मा गामि दङ बेवहाय सरलपारा गोबाङा मिथिखागौ सरलपारा पिकनिक स्पट जाय थांलायो सरलपारानिफ्राय थाफैदों नै बेबायदिनो जायफ्रा थांलाय फैलाय खालामनो थाखाय एसे खस्थ' गोजान बिथांमोना बेबायदि थाफैयो मा ओंख्रि संना जाखो बे मा बेदर बयलार जि गोथाव दे जानांगौ लोंनांगौ जानांगौ सोरबा खायनांगौ ना दे हा नुबाय बिथांमोना सरलपारानिफ्राय थाफैदों जोबोद गोजान सरलपारा मा गामिनिबोमोनथाय दाङाखुसि दतमा दाङाखुसि आंथ' खोनाफेराखैमोन दोनसो फार्स्ट बेबायदिनो जायफ्रा गोजान बिसोरो डेलिगेट थाफैदों बिसोर थाफैदों गोबाङैनो थाफैदों नामा गोबाङैनो दे आच्छा दे नै बे बिल्डिंआवबो दङ थाफैदों ना बिल्डिंआवबो बिल्डिं सिङावबो दङ नै जायफ्रा गोजान दङ आरो जायफ्रा थाफैनो हायाखै बे गासैखौबो आङो लासैनो देखायगासिनो दङ बे समाव आङो थांनो साहा फारसेबो गोबां माखासे बादा लुनानै थाफैनाय माखासे मानसिफोर दङ आङो थांनानै दिनैहाय नोंथांमोननो देखायगोन बे टुक्राझार जे एनुवेल कनफारेन्सआवहाय बेसेबां गोजान जायगानि मानसिफोर थाफैदों बिसोर जायगानि मानसिफोरा बेवहाय बादा लुनानै थाफैदों आं गासैखौबो देखायगासिनो दङ आं थांगासिनो दङ गासैखौबो आं नोंथांमोननो आं देखायनो रेडि जुदि सोरबा बाइकजों फैयोबा बेजों पार्किंआव हरि खालामना होनाय जायाखै बेजों हाबनानै बेवहाय दोननो हागोन आं गासैखौबो नोंथांमोननो देखायनो नै बेवहाय अनलि बाइक कारनि पार्किंआ आं दहाय देखायनायखाय कारनि पार्किंखौ आं दहाय नोंथांमोन देखायखाबाय बे समाव आं थांगासिनो दङ सा फारसे
एसे गरम मोनबाय होमबाबो थांनानैहाय देखायगासिनो दङ जायफ्रा बाराव थाफैदों आं बिथांखौ देखायगासिनो दङ उफ नोंसोर मा नायदों हाबाहाय मा नायदों आदसा 12:30निफ्राय स्टार्ट जायो बेखायनो गोबां थाफैग्राफ्रा फैगासिनो दङ बादा थाग्राफ्रा फैगासिनो दङ नै नायदो बे फिल्ड नैबे फिल्डआवनो गोबां डेलिगेट गोबां बादा औ बहुद खम थांनाय बोसोरफोरनिख्रुइ बा सिगांफोरनिख्रुइ एसे खम जादों हाद्रि उफ नै गोबां बादाफ्रा फैदों लाइस'दों ना थाफैदों मालि बिथांनि बिनानाव है मा जालाबायो थान्दा नै मा जादों बरफ जादों बरफ गाइस आङो देखायजोबगोन बेसेबां बबे जायगानिफ्राय बेसेबां गोजान मण्डलियारिफ्रा थाफैदों आं देखायजोबगोन लासै गासिबो देखायजोबगोन आङो देखायगासिनो दङ नै मा मण्डलिनिमोन नैयो इस्पाटाबारि अ एसे गोजान जायो एक्चुअलि बारा गोजान जाया लामाफ्रा एसे माबाखायनो थाफैदो इस्पाटाबारिनिफ्राय मा ओंख्रि अमा फिसा दे गोथावथार जोंनि अमानो बर'फोरनिलाय अमानि अनगा माथो दंबावो नै बिराद गोथाव बैयाव जाना फैबाय सिनि सिगाङाव थानाय बेसेबां मण्डलियारिफोर दं गासैबो पार्टिसिपेट खालामफैदों मोजाङैनो गोथाव ओंखाम ओंख्रि संना जानाय थ' लामा गैया नामा अ लामा दंना अ बैथिं आङो देखायजोबगोन नै जोङो ओरै नायनि मा मण्डलिनि बियो मा मण्डलि गोजोनपुरि लाइमथि गोजोनपुरि ना दे मोननैबो मा बिराद गोबां हामलालाय मानसिफ्रा दे जोबोद गोजोन आच्छा माने थांलाय फैलाय बिराद खस्थ' जायो रिजार्भ फरेस्ट एरिया ओरै लाइमथि बिथांमोना थांलाय फैलाय गोजाननि थाखायहाय नै बिराद मोजां गिदिर मोनसे बादा लुनानै थाफैदों मा ओंख्रि जालाखो आच्छा दे मा मण्डलिनिमोन मा मण्डलिमोन मालि बिथा लालाय सनापुर सनापुर लालायसो जोबोद गोजान माने लामा सिदा बासलाथ' खाथि जायो जोबोद गोजान बिथांमोनाबो बादा लुना थाफैदों ना गोबां सासेसो फैदों 40-50 जन 60-70 जन 60-70 जन हाब नोंसिनि बांसिन नामाब्रा 40 जन 42 जन होजोबबाय माथो 30 जन 35 जन 70 जन बारा दंबावो गुबुनाव चेक खालामबावनि बेसिमावहाय माने गासिनावबो 30 जन 40 जन 50 जन होनदों आरो ना 70 दावखोथ'वाखै थाफैदों आरो दंबावसो मोजां मा मण्डलिनिमोनथाय बियो 1 नम्बर सामुरिसानि 1 नम्बर 2 नम्बर नङा 1 नम्बर खायनो जानाय खायद'फ्राबो 1 नम्बर नै गामिनि नामा 1 नम्बरखाय जानायाबो 1 नम्बर साबसेसो फैदों मानसिफ्रा बेसेबांसिम 118 ना थोंजों 18 दिनैनि थाखायलाय 100 दं दिनै थाफैग्राफ्रा 18 जन ना आच्छा दे 1 नम्बर सामुरिसानि नायदो बेवहाय बिदिनो गोजाननिफ्राय थाफैलानायफोर दं नै गामाखाल बोसोरफ्रा बुंजोबोमोन देग्लाय एसे खम जादों थाफैग्राफ्रा एसे खम जादों नै
थांगासिनो दङ आङो पेन्डेल सिङाव दे ओमफ्राय थाफैदों नामा थाफैयाखै आदसा आदसा लामायाव सिहा दखान दङ माबा माबि मोनजायो माबा माबि बुस्थुबो दङ सिहा दखान होलायदों जोंनि भलन्टियार ग्रुपफ्रा बिराद स्ट्रंलि नै लामा प्रटेक्ट खालामगासिनो दङ थांलाय फैलायखौ कन्ट्रल खालामदों जोंनि भलन्टियारफ्रा सिगाङाव आं थांगासिनो दं सिगाङाव हाबहैनि बाइक पार्किं कार पार्किं लामा जायगा थोलायबाय जाबाय होंगो दोंगो जाबाय वाव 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 स्टार्ट जानोसै स्टार्ट जानो नागिरगासिनो दङ बे समावहाय आङो हाबहैनायसै गेट सिङाव नै जोंनिया the 95th annual conference World Baptist Church Association आं सिङाव बिदिब्ला हाबहैनो जोंनि भलन्टियारफ्रा आदा बिराद स्ट्रं एकदम बिथाङा भलन्टियार बिराद ओरैबायदि मोजां गाइड खालामगासिनो दङ दे आं सिगाङाव हाबनानै एसे देखायजोबनोसै गासैबो भलन्टियारफ्रा जोबोद स्ट्रंनो नोंनाव टुपि गैया नामा दार' आयौ दे जायखिजाया माने आं सिङाव हाबनानै देखायगासिनो दङ सिङाव हाबनानै आङो जि दिनैनि जि प्रग्राम माबोरै जागोन बे गासै प्रग्रामखौ नोंथांमोननो देखायनो आं साननाय बायदि आङो सिङाव फैदों आरो सिङाव फैनानै जि जोंनि जानो जि कनफारेन्स बे गासैखौबो आं नोंथांमोननो देखायगोन गोबां मानसिफ्रा फैबाय गोबां मानसिफ्रा बेबायदिनो स्टार्ट जानोसै जाथ'वाखै होमबाबो माने गोबां मानसिफ्रा नै फैनानै सिङावहाय थाफैजोबखाबाय फुरा रेडि स्टेज फारसे फैगासिनो दङ स्टेजआव माबोरै जादों गासैखौबो आं देखायगासिनो दङ आङो स्टेज फारसे फैनानै आंनि दिनैनि जि रोखोमसे प्रग्राम बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन जोबोर मोजां खालामना जादों प्रग्रामा जायाखैब्लाबो गोबां मानसिफ्रा रेडि जेरै जाबाय फुरानो इसोरखौ खुलुमनाय समखौहाय जों बाख्नायनाय सिबिनायजों जों बेखेवसिगोन आरो बेनिफ्राय बाबु गाज्रि दामोन बेनिफ्राय जायफ्रा आलासि बिसोरखौहाय जिरायनो थाखाय नैबेहाय मोजां जायगा खालामनाय जादों आलासि फैनाय होनो थाखाय मोजांनो नै जोंनि कयफोर रेडि जाबाय दा बिसोरनि उनाव जोंनि जि प्रग्राम बे जासिगोन नोंथांमोननो आं होखानाय बायदि जोंनि गासै प्रग्राम आं नोंथांमोननो देखायनो आं रेडिखा स' जागासिनो दङ जोंनि टिमफ्राबो फुरा रेडि जाजोबखाबाय नै रेडिखासै फुरा रेडि रेडि बेनिफ्राय जोंनि BBCनिनो माखासे मिउजिशियानफोर दङ नै बिथाङा दुखि दामग्रा बिथांखौ सिनाय हागौ गोबाङै बिथांखौ सिनाय हागौ बयबो ठाकुर सार बिथाङा बेबायदिनो आरोना जोंनि जे प्रग्राम बे जालांसिगोन जोङो रोजाबनायफोरजों फोरबोखौ बानायनायनि जोंनि सिगाङाव जिउ मोनबाय बेबायदिनो खामानिखौ जोङो होबाय बेनिखायनो जों फोरबोयावहाय जों रोजाबनायफोरजों फोरबोखौ बानायनायनि साफ्रोमबो हाबनांफोर फोरबोखौ बानायनो मोनो जों फोरबोनि गोथां हांखौ मोननायखाय जों जोंनि गारांफोरजों जोंनि जिथु रोजाबनायजों जोंनि जे सानजौफुनि सार्भिसा स्टार्ट जानोसै बे समनिफ्राय जोंनि जे
खमथाराबो उनावथ' बिसोर सानजुफु खमथा दङ आलदा खामा हाबैया मोजां मोनो एकदम गोजान ना औ एकदम थुक्राझारा मोजाङै माबागासिनो दङ फोसाबगासिनो दङ दानि समावहाय बे समाव जोङो एसे नैबे ब्रादार फिरिसखौ लोगो मोनो बिथाङा सानजुफु खमथार नोंथाङा मिथिखागौ एसे लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ खिन्थु गरम जाबाय बोथोरा गरम जाबाय एसे एडभान्स जानायमोनब्ला सिगां गरमावनो थिग सिगां गरम थिग जादोंमोन एसे लेट जाबायना एसे गरम बिराद गरम जादों होमब्लाबो मोजां जानोसै जाबाय मोजां जाबाय मोजां जानाय बायदि मोनदों ना मोजां जादों खिन्थु डेलिगेटफ्रा खम जादों मानसिया डेलिगेटआथ' एसे खम जाबाय देग्लाय ओमफ्राय सानैजों माने सिगां जिसिबा ओरैनो नुलाबायोमोन देग्लाय एसे खम जादों माने गरम जाबायना मानसिफ्रा बोथोराबो एसे गाज्रि जाबाय नालाय बेबायदिनो जायखिया जों दिनैहाय गासै गासै प्रग्राम दिनैनि सानसेनि प्रग्राम अल बे गथ'फोरनि मा माने आलदा बेवहाय जों बाहागो लादों जोंनि सानजुफु खमथाराबो उनावथ' बिसोर सानजुफु खमथा दङ आलदा खामा हाबैया मोजां मोनो एकदम गोजान ना औ एकदम थुक्राझारा मोजाङै माबागासिनो दङ फोसाबगासिनो दङ दानि समावहाय बे समाव जोङो एसे नैबे ब्रादार फिरिसखौ लोगो मोनो बिथाङा सानजुफु खमथार नोंथाङा मिथिखागौ एसे लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ खिन्थु गरम जाबाय बोथोरा गरम जाबाय एसे एडभान्स जानायमोनब्ला सिगां गरमावनो थिग सिगां गरम थिग जादोंमोन एसे लेट जाबायना एसे गरम बिराद गरम जादों होमब्लाबो मोजां जानोसै जाबाय मोजां जाबाय मोजां जानाय बायदि मोनदों ना मोजां जादों खिन्थु डेलिगेटफ्रा खम जादों मानसिया डेलिगेटआथ' एसे खम जाबाय देग्लाय ओमफ्राय सानैजों माने सिगां जिसिबा ओरैनो नुलाबायोमोन देग्लाय एसे खम जादों माने गरम जाबायना मानसिफ्रा बोथोराबो एसे गाज्रि जाबाय नालाय बेबायदिनो जायखिया जों दिनैहाय गासै गासै प्रग्राम दिनैनि सानसेनि प्रग्राम अल बहाय मा जादों मोनसे बानायनो हाफैदों गेटआ अबहाय बानायदों गासैखौबो आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था अब्लानो गासैखौबो नोंथांमोना नुजोबगोन